बा गायदे बहा थांब्रा हारसिंलाय लोगो गैया नामा? दिनै मा जाखो लोगोआलाय? माथो हारसिंसो फैखो? गामाखालि सानैजों स्रें स्रें थाबायबोयो, दिनैलाय माथो हारसिं थाबायबोखोब्रा गायदे? लोगोखौ सानफ्रामबो नुबाय थायो। लोगो होनबा लोगोजों थाफाबाय थानांगौ। नङाब्रा गायदे, सोंदोंसो। मा सोंनायाबो दाय जायो नामाब्रा? नोंसोरलाय माथो खामानि गैया दामानि गैया, गोदाव सोराव सानफ्रामबो बेरायनाय एदावनो लाजिया नोंसोर? मानसि सासे नुबानो सिख्ला सासे नुबानो? एदावाखैब्रा गायदे, माथोसो होदों। रायदावनानै दाय जायो नामाब्रा? बाब बे सोंनायल'खौनो एथ' रागा जोंनांगौ जाबायना? माबा दाय मावनायथां माथां बहा थांनो आरो लोगो गैखायसो हारसिं बुंनायखौ सोंदोंब्रा। सोंनायालाय माथो एफा गिदिर बाथ्रा जालांखो? नोंसोरलाय माथो साननांगौ? मालाया मा दुखु थायो, मालाया मा जादों, नोंस्रा एदावनाय मोनदों। लामा सामाखौ रायदावलाबायनाङा, आंजों माथो रागा जोंबा खाथि बाथ्रा गैयाहाय। गायदे बारा रागा जोंनानै बारा न'आव थांनानै बोना लायगारहैनो नोंखौ मा खालामनो नोंलाय? नोंजोंनो सोरबा जागोन दा? नों फालथु मानसिजोंनो सानफ्रामबो जुमाय सेरेब लोंग्रा बिरि सोबग्रा मानसिजोंनो थांलाय नोङो। खर'खौ देखाना हरजायाबानो जाबाय दा। ओइ गायदे, बारा जाथारबायलै नोंनिया। नोंजों जों नांलायनो सानाखैमोनलै। नोंखौ माथोसो होदों, रायदावदोंसो, एदावाखैमोन नोंखौ। माखौथो एफा रागा जोंनोलाय? माखौथो सैयालै? रायदावनायल'खौलाय माथो एथ' रागा जोंखोब्रा गायदे? माथो होखागोन माथो मानसिजों मानसि माथो होलायाबालाय? सोरखौथ' माखौथ' मानसि होनांगौ? माथो होनो हाया आंखौ गोदाव सोरावनो जानला मोनला। आंहाबा मा जागासिनो? नोंसोर आरो आंखौ एदावदों। रायदाव आङो, रागा जोंबाथाय आं रावजोंबो रायलायनो बायो, मिथिबाय? हाब माथो गायदे, बोरैबा नोंखौ सोरबा मोनफानांगौबा दुदाखौ बेलथायनाय बायदिसो मोनथारदों माथो। जाबायदि खाब्रांखा नोंनिया रावा। हाबा जायो सिख्ला समावनो आरो हाबा जाखांनानैथ' आरो मा जाबावगोन? थांदोलै बहा थांनो? आंजों रावबो हाखानायबो नङा, मिथिगौ? नोंसोर आंखौ आरो एदावना दालाखा। सोरनि लाखोब्रा गल' गायदालाय? मा एथ' खाब्रांब्रां? बिमायालाय माथो मोजांथार, फिसाजोआ मानो एफा खाब्रां? बिफायाबोथ' आंजों गोदै मोजां रायलायो, मोजां माथोयो। मा बेहालाय सोरनि सनखोब्रा? ओइ थिफुला, जोलैयाव सोरबा रांखिनिफोर दंबायबायो खोमालै, बेनिनो लादों खोमा। नङाबालाय बेफोरबायदि जाथावैसो माथो मानसिखौ नायनानै। बेखौ मालाबा नालेंखर बिदैखौ सोनासो न'आव थांनानै जावरायहैनो मा सानदोंलै बे आंखौ? रलाय बेटिया गगोर सानथारदोंलै बे आंजों। आंखौ दिनै रागा फोजोंना बियो सिङाव दावखोदों आंखौ। नायनि आं बिखौ बिदिसो सोना लानानै दांनांगोन मालाबा र'। बिदि सोना थांनानै बिमा बिफाजों जावरायजाबासो नोङो। दुनियाव गियो मानसि जाना बेबायदिखौ जावरायनो आंखौ? नैबे थिफ्लाखौ जावरायदो, सोरलै बे जावरायग्रा? र' थांगोन आङो, नों नायल'लाय। जों मानसियाबो एसे समायगौमोनलै गायदेया, बोरैबा ग्रोब मिलायथारगौमोन नोंजों साइजफोरा। बेनोथ' ब्रा भाइ, बेखायनोथ' आं सानफ्रामबो एदावबाय थायो। एसे नोजोर होना आं बेखौ नोजोर होबाय थायो। साला बे आंखौ सैया खालामबाय थायो। र' नायथारदि आंबो। थिफ्ला, बै आबौ होनग्राया बे मुहिनि दोंलै, खारला बायहोनो हाग्रा। बेखौ लायनानैसो दाङा होनो हाया नोङो? होद फाग्ला, हिनजावखौ मुहिनि होना लायो नामा? जाम्बा मुहिनि होनाया उनाव फिरायनो रोङाबा फाग्लि जायो मिथिया? बोरैबा आं लागोन जबरदस्ति मुहिनि होनानै, उनाव फाग्लि जाबा आंहासो खर' सुबाव टेनसन जाना थागोन माथो। दुंगा बायदि जाना थानांगौलाय। फाग्ला साननो रोङो। नांगौबा जबरदस्ति गोसथोथाबथारनानै लानांगौ, मिथिबाय? औ माथो जायाबालाय बिदिनो खालामनांगौब्रा। माथोलै बिलाय उननि जागोन। हैद नाङालै आंनो गल' फाग्ला मुहि होनायखौ लायो नामा? हैद जालालै थुदो, माबा मोनसे खालामसै। रायजानानै बिखाखौसो थोर मोनलायलांबाय आं। बोरैबा खर' मेलेमाव एम्फौ मानलानाय बायदि मोनदों। खि जानाय सिख्ला सालांखौ माबा रायलांनानै बोरैबा